दा जोंना नै बिनानावा बेयाव दं आरोना ओमफ्राय माब्रै दं खबर सबर मोजाङै दं दा ओंखाम जाखांबाय आदसा दे इदिला गोजोननाय थाबाय दे हेल' एभ्रिवान दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मयला BCDCनि सिङाव थानाय मोनसे भानुनगर बस्तियाव दंफैयो बेयाव बेबायदिनो नेपालिफोरनिफ्राय धोरोम सभा जागासिनो दङ दा बेयावहाय आङो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो गोसो जादों मिन्थिनो मोन्दों मैयाहाय बेयावहाय माने बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे MLA जयन्त बसुमतारी आरो बेजों लोगोसे बेबायदिनो माखासे गोबांथार इन्टेलेक्सुयेल नेताफ्राबो फैनानै थांखांबाय दा एक्चुअली आङो दिनैनि गेजेरावहाय नायलांगोन मा रोखोम जागोन नोंथांमोनाबो भिडिअखौहाय नायलांफानो हागोन आरो दा नायदो नै जायफोरा बेबायदिनो मन्दिराव फैदों मन्दिराव हाबनायनि सिगां माने बेयावहाय टिका थुनांगौ आरो टिका थुनानैसो माने मन्दिराव हाबहैनो मोनो आरो बाहाल ना मन्दिर आदसा नै थारमाने बेफोरबायदि आरो बेखौ माने खाफालावहाय टिका थुनानैसो माने बे मन्दिर सिङाव हाबनो मोनो आरो नै बेफोरबायदि ओमफ्राय नै जायफोरा टिका लाबाय बिसोरो हाबहैबाय आरो मेन गेटआथ' बेनो जाहैबाय नै बेबायदि आरो दा बेनि सोमोन्दै आं एसे मिथिना लानो सार आपनि ক'तपरा আহিছিলে আমি তেজপুৰ दा तेजपुरनिफ्राय আৰু ধেমাজিৰ পৰা সবে মিলি পেলাই টোটেল আমি 10 জন সংগীত ভজন গোৱা মিলাই পেলাই 10 জন আহিছো ইয়াত ভগৱানৰ যিটো এসপ্তাহ ধৰি ভাগৱত পুৰাণ আয়োজন কৰিছে কয়লা ময়লা 5 গাঁৱৰ ৰাইজে মিলি তাতে আমি আজি ভাগৱত হেৰি আজি অন্তিম দিন আমাৰ যিহেতুকে ব্যাসজী মহাৰাজ গুৰুজী আহিছে সুদূৰ ধেমাজি শিলাপথাৰৰ পৰা তেওঁৰ মুখেৰে আজি 7 দিন ধৰি তেওঁ ইয়াত ভক্তপ্ৰাণ ৰাইজক ভগৱানৰ ব্যাখ্যা কৰি শুনালে আৰু এই সিদ্ধেশ্বৰ পবিত্ৰ বাবা ধামত যে এই গাঁৱৰ ৰাইজে মিলি ভগৱানৰ কথা ভাগৱত আয়োজন কৰিছে তাক লৈ আমি নিচেই সন্তুষ্ট হৈছোঁ আৰু এই জেগাখন এই যিটো ঐতিহাসিক জেগা আগন্তুক দিনত যাতে ইয়াত সকলোৱে চৰকাৰ পক্ষ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে যাতে ইয়াত দৃষ্টিগোচৰ কৰি ইয়াক এটা ঐতিহাসিক পৰ্যবেক্ষণস্থলী কৰি তুলিব বুলি আমি ইয়াত অহা অতিথি হিচাপে আমি বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টক আহ্বান জনাইছোঁ আৰু ভৱিষ্যত দিনত এই জেগাত আমি আকৌ দ্বিতীয় যাতে ভাগৱত পুৰাণ আয়োজন কৰিব পাৰে এই ইয়াৰ ৰাইজে তাক লৈ আমি ভগৱানৰ ওচৰত শ্ৰীচৰণত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ ধন্যবাদ থাকিল ओमफ्राय नैबेनो পূজা প্ৰেচিডেণ্ট ছাৰ সকলোকে ৰাধে ৰাধে মই আয়োজন সমিতিৰ সভাপতি আমি ইয়াত 7 দিনীয়া এটা ভাগৱত ধৰ্মসভা আয়োজন কৰিছোঁ আৰু আজি হৈ অন্তিম দিন গতিকে এই ধৰ্মসভাটো একদম ভাল হিচাপে সুচাৰু হৈছে গতিকে মই মোৰ যিবিলাক কৰ্মকৰ্তা মোৰ লগত যিটো সহযোগী গোটেই সহযোগীসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিম थेंक इउ धन्यबाद থাকিল दा नायदो नै मेन गेटआ बेनो आरोना मेन गेटखौ बेबायदि बानायनाय जादों ओमफ्राय आङो सिङाव हाबलांगासिनो दङ नायलांफानो हागोन दा माने आं सिङाव हाबलांगासिनो दं आरो दा नायदो नै बेवहाय ओरैबायदि मोजां सेल्फि लागासिनो दं आरोना नै बहुत ভাল লাগিছিল ना नै बेयावहाय मोनसे ओरैबायदि मोजां औवानि दलां बानायनानै दोननाय जादों नै जायनि फलावहाय सेल्फि पइन्ट आरो बेयावहाय माने फट' लानो गोसोब्लाबो लानो हागोन आरो ओमफ्राय नै ओरैहाय गाहायाव नायनानै लाबावदो औ नै फुख्रि आरो ओमफ्राय नै बेयावहाय माखासे नाबो दं हनै बहुतनो ओमफ्राय नै बेफोरबायदि आरो ओमफ्राय आं देखायलांगासिनो दं दे बिराद मोजां बानायदों दा नै नायदो औ बहुत मोजां गासैबो गामिनि मानसियानो बानायदोंनो आरो औ रायजोयैनो बानायनाय जादों या दायो फैलाय मनथु केनेकुवा লাগিছে ভাল লাগিছে ना आच्छा दे दा नै आरो जिरायनानै दं आरो ना नै बेयावहाय माखासे फट'शुट खालामगासिनो दङ नै बन्धु তোর কি আছে আজি বর্তমান লवन आच्छा दे पूरा ऑनलाइन ना उफुनी बेफाली ऑनलाइन हो आली मथाय दा बहुत नेचारेल जायगा आरो नै ओरैहाय बिनानावमोनाबो
जिरायनानै दं नै बुन्थि बर' नै ना केनेकुवा লাগিছে মনটো ঘৰটো ক'ত বুन्थि फैला मैलाते आस्सा दे थेंक इउ धन्यबाद थाकिल दा नै जिरायनानै दं आरोना नै आं देखायलांगासिनो दङ जायगाफोरखौहाय नै बेयावबो मोनसे ओरैबायदि मोजां मोजां आरोना नै बयबो फैलादों ओमफ्राय नै ओरै ओमफ्राय नै बेयावथ' बहुद मोजां आरोना जायगाया नै ओइ फंबाय मा रोखोम मोनदों मोजां मोनदों ने न'आ अबाव फंबाय आस्सा दे दे गोजोननाय थाबाय बे बर'बो गोरों आरोना दा आं देखायलांगासिनो दं आरोना सिङावहाय बुन्थि कटफरा बिथिनि आस्सा केनेकुवा লাগিছে आस्सा ভাল লাগিছে ना आस्सा दे ঠিকই আছে दा नै बयबो दंफैयो आरो दा आं देखायलांजोबनोसै आरो सम्पूर्ण गासैखौबो आस्सा नैबे मन्दिर आरो ना itu আগত কয়লা মেলাটি আছে ইয়াত স্থাপনা মানে আগত কয়লা মেলা বজাৰ আচ্ছা এটা সম্পূর্ণ বানিয়া दा बे आस्सा आदाफोरा माबा रायजोफोरा इदि एफा मोजां माबाखौ भागवत फरायनानै आङो बिराद सुखु मोनदों बेफोरबायदि खालामाखै जोंनि गामि रायजोफोरा खालामनायनि सान्थि खालामो आरो गोजोननाय थाबाय आब' थेंक इउ दा बेयाव मा खालामनो नागिरदों आङो दिन्थिगासिनो दङ जायफोरा खानाय हजादों आरोना लान्था लान्था थिखिनि लादों दा बिसोर माने ब्राह्मणनि नेम निथि बायदि बिसोर माने दिरुं गानगोन आरोना साइडआवहाय नोंथांमोना नुबाय जानांगौ माने बिसोरो दिनैनिफ्राय दिरुं गानसिगोन आरो नै दा बेबायदि आरो दा बिसोरो माने बेयावहाय जयग' खालामगोन आरो दा बेनो आरो अघिछा बिरानो मैले पहिलो गीत लेखेको थिएँ म गीत लेख्छु नि धेरै जिन्दगीको लामो छ बाटो अघि छ बिरानो सुख र दुःख यो जिन्दगीको यिनै हुन् दो बाटो कहिले सुख आउँछ कहिले दुःख आउँछ दुःख पछि सुख आउँछ सुख पछि दुःख यही नै हो संसारको रीत पुरानो हो गई चक्र घुरिराखिन्छ कहिलेकाहीँ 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 तर एउटै प्रार्थना गर्नुपर्छ भगवानसँग कि सब थोक ठिकठाक होस् हामी सबै रौँ फेरि भेट होस् यसरी नै अनि त्यो हामीले प्रार्थना गर्नुपर्दछ हैन अब यहाँ म के भन्दै थिएँ साष्टाङ्ग साष्टाङ्ग भनेको के हो साष्टाङ्ग केलाई भनिन्छ दुर्वापादाभ्यां जानोभ्यां मूरशा शिरशादृशा मनसा वचसा चेति प्रणामो अष्टाङ्गैरितः दा बेयाव दं जाहैबाय नेपालि हिन्दु धोरोमनि मोनसे माला आरो नै दा बेफोरबायदि आरो जायफोरा फैयो बेफोरबायदि मालाफोरखौबो लाङो आरो नै दा नै ओरैबायदि समायना समायना खानाय मालाया गथा गथाबो दं गाननोसो लुबैलायो नै बायदों दामाबो बारा गैया आरो नै 20 টাকা खालायलो आपनि लैसे कुन्ति आच्छा दे इटु पिन्दिले बहुत बाहार दिखिबो ना আমার চ্যানেলের নাম হল ঋষিগড়খা ব্লগ आच्छा दा खोनाखाबाय नोंथांमोना माने बयबो सापर्ट खालामनो हागोन आरो ना बे ब्रादारखौबो जाहाथे बेबो माने जोंनि बे एरियानि मोजां मोजां भिडिअफोरखौ लाबोनो हायो दा आसा खालामदों साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आरो